नोंनो नामा हौवा गोदाना? आंथ' नङा जायखिया आं साइड हिर' आरो बोरायबाय लानोसै नामा नंबाय ओमफ्राय लानां दादगारियाव थांसैलाय हिनजाव गोदान हौवा गोदाना बेनो आं हे गाइस वेलकाम बैक टू द चैनल सो गाइस दिनैनि भिडिअआ दस्रा जागोन माने दिनै जा शुटिं गैया ओमफ्राय मोनसे वेडिंसआव माने हाबायाव सासे लोगोनियाव गामियावनो आरो ओमफ्राय फट'ग्राफारनि थाखाय लिंहरदों फार्स्ट टाइम फट'ग्राफ खालामना नायनि ओमफ्राय आंनावथ' फट' लेन्सबो गैया 50mm लेन्सजोंनो ट्राइ खालामनि माबायदि ओंखारो फट'फ्रा एसे सर्ट्स बानायना होनायनि वेडिं सर्ट्स फार्स्ट टाइम आरोना बे आंनि स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गेट डिजाइनारानो बरिया बानायखायो गामिनिखौ बेनो बानायजोबो नै बेबो बेनो हाजोबनाय आरोना ओमफ्राय नै बानायबावगासिनो दासो बानायहांदों हास्लाबाखै एसे अखाबो हादोंमोन दा फुङाव हे फंबाय स' बेलाय बेनो बे बिथाङा डिजाइन खालामदों गेटआ ओमफ्राय बानायबावगासिनो हास्लाबाखै बे बोथोरनि थाखाय अखा हानो नागिरदोंमोन नालाय फुङाव माने हादोंबो एसे थाइफ्रिदों ओमफ्राय दा बानायगासिनो आरोना एसे लेट जासिगोन दा क्लियार जाबा माने खिन्थागोन आं गेटखौ ओंखाम मोनजाबाय बिस्रा हाबायानो जायाखै दाबो जाग्रोबाय जोङो दा जाग्रोबाय ब्रेकफास्ट मावनाय दांनायनि ओमफ्राय गोथाव नै हौवा गोदाना बेनो हौवा गोदाना बेनो आंलाय मा खालामनो नंदों ओमफ्राय नैबे मेथर सेकेन्ड दासो फैदों नालाय औ जादो ओंखाम जानोसै र' नै ब्रेकफास्ट ओंखाम हौवा गोदाना ओंखाम जाग्रोबाय नै दा मोनजानाय नङाना स' बावनो जिरायगोन हिनजाव गोदान आरो हौवा गोदान दाबो रेडि जाजोबाखै टाइमाथ' 9-10 जाबाय नै लांदां रावबो गैया नै बावनो जागोन हाबाया मोनसे हाबा थिलि आरोना बे ओंखाम आरो अमा आरो बयबो अमायानो माथामखानो बिथाङा टमेट' हानायाव एक्सपार्ट आखायनो बेखौ बिबान मोनदों दा डेन्जार दा ओमफ्राय नोंलाय माथो दस्रा स्टाइलसो हाखो गैया लकेल स्टाइल दस्रा गैया नोंनो नामा हौवा गोदाना? आंथ' नङा जायखिया आं साइड हिर' आरो माबा नेथर होमबा दासिमबो नङा हौवा गोदानखौनो नागिरबाबो मोना स' गाइस गेटआ नै कमप्लिट जाबाय बारा साजायासै टाइम हास्लाबासै माने अनसुला विथ बिलिका बेनो आरो हिनजाव गोदान बरायग्राफ्रा नै सिख्लाफ्रा स' नै बेहाय हिनजाव गोदान बरायनो नागिरबाय जोंना गार्जेन रावबो गैया नालाय नै बेहाय हौवा गोदाननि बिबाजैयानो वेलकाम खालामबाय हिनजाव गोदानखौ माने हिनजाव गोदाना दंफैखायोमोन आरो न'आव ओमफ्राय नेम बायदियै खालामनांगौ जाहैबाय नेम बायदियै खालामनांगौ माने नेम दङ नालाय माने बरायनायनि आरो दा बेखौनो फालिलांनांगौ जाहैयो उफाय गैया ना नैबेयाव खुलुमनानै बरायबाय बिजावजालि जागोन थाव फुनना होसिगोन ओमफ्राय देलायहोनांगौ आरोना हिनजाव गोदान बरायनाय नेम बियो गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थायो बांसिन नुनो मोना आरोना बेबायदि दा बाहायनो नागिरला स' अबावबा जायगायाव बाहायो होनदां नोंथांमोननि जायगायावबो बाहायबा कमेन्टआव खोन्थाहर बेफोरबायदि नेमखौ हिनजाव गोदाना बिजावजालिया पाउडार फुनना होबाय थाव फुनना होबाय आरो नै पाउडार फुनबावसिगोन दां पाउडार सेनबो आयना खानजं एकदम गोदो गोदायनि पियर नेमथार आरोना बियो
नैबे जोंनि गामिनि आदा ओंखाम ओंख्रि रानदों ओंखाम ओंख्रि रानदों आदसा ओमफ्राय नों जाखांबाय ना जाखाङाखै जाखांबाय आरो दायो जाबावगोन मोसानांगौ मोसानांगौ हरसे मोसाखागोन नामा दिनैलाय हरसे मोसाखागोन नामा मोसानायाव बोरायबाबो दाबो थिगैनो दं बोरायबाबो दाबो थिगैनो दं ओमफ्राय बेवहाय जोंना माखासे होगासिनोलाय गें लिडारफोर अके मा मोनजाखो अमायानो अमा बयलार बेदर बे आंनि थाखाय अमाया मेन्टेल गोदोनि हिसाब मेन्टेल होनो बेखौ बर'नि मेन्टेल ओमफ्राय मोजां दा जानायफोरा बरिया जादों ना टेस्टि आलुनि हाबायाव औ बिराद मोजां संनाय जानाय लोंनाय गासैबो फेसिलिटिया थिगैनो जाजोबदों माने लकेलफोर जों मालायनि लाबोआ संनो थाखाय जोंना बावनो गामियावनो बरिया संग्रा दंजोबखायो आरो बरिया दे जादो औ दे ओमफ्राय हाबा जाबाय लाभ मेरिज बोरायबाय बे हिनजाव गोदान हौवा गोदान अनसुला बसुमतारी ओमफ्राय बे मा नामलाय बिनि नार्जारि दिनै बिसोर सानैनि गोथार जुलि बिथाङा हाबा जानो फैनाया हिनजाव गोदाननि बिदासो जाबाय उफाय गैया जानांबाय जाम पे जाम पीने से क्या फायदा सुबह तक तो सारी उतर जाएगी लानांसिगौ जाय सिंगेल दङ बिथांनाव DM खालामनो हागोन दे ओमफ्राय बैसो जाबायना बिथाङाबो लानांसिगौ नै जोंना मोनसे हाबा जाखांनानै फैलायबाय आरो नै दस्रा थांसैलाय साननै दं ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय मामाय मोनसे जानानै फैबाय आरो नै दाना मोनसेयाव थांसैलाय दादगारियाव थांसैलाय स' गाइस हिन्जाव गोदान हौवा गोदाना बेनो आंनि बैनाय जायो फेमिलि जोंनि ओमफ्राय आं भइसखौ मिउट खालामनांबाय मानो होनना बुङोबा हिन्दी गान दामगासिनो कपिराइट फैगोन नङाबा हिन्जाव गोदान हौवा गोदानजों थाफानो थिनबाय रावबो थाया लाजियो गुमैसो जायो फैनो मेथरिखौ मोसाग्राया गुवारथारनाय न' सिङावनो बन्दसो जाबाय लामाया बिदि साजायदों हाबा जायैनो मेंग्लिलायबाय टाइमानो 8:51 9ता जाथारनोसै